खुमबाय लोगोफोर थांनाय हरावहाय हरनि 10टा बिदि समाव जों ओरै बङाइगाव डिस्ट्रिक्ट गोग्लैयो हाइवे रड सेन्ट फ्रान्सिस स्कुल ओमफ्राय बे एसएसबी केम्पखौ बारनानै एसे सिगाङावहाय मोनसे गाहायजों राइट साइडजों गाहायजों ओंखारलांग्रा मोनसे गामि दङ ओमफ्राय बे गामियावहाय जों मैया ड्राग्स कन्टेनार बा ड्राग्स हमनो हादों 15टा कन्टेनार मोनदों ओमफ्राय बे जाय मानसिया लाबोनाय बिश्वजित राय ना बर्मन बेफोरबायदि आरोखि नामा एगजेक्ट गोसोआव गैला बावबाय मैयाहाय जोङो बोखांनो हादों बेजों लोगोसे क'क्राझारावबो मैया जोंखौ ड्राग्सनि बेलायावनो गोबां मानसियानो लिंहरबाय थादोंमोन जों ओरैहाय बङाइगावआवनो जोंनि सर्स ना जोंनि मानसि बा जोंनिनो माबा जों जि गथ'खौ बाहायो बै गथ'फोरखौ जोङो बाहायबाय थायोमोन ड्राग्सनि बेलायावनो बिसोरनि थ्रुयैनो जों बै गथ'फोर राजबंशीखौ बोखांनो हानाय जादों बङाइगाव डिस्ट्रिक्ट गोग्लैयो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया बेनोल' जाय फानग्रा ना बे नैबे राजबंशीया 3% ओमफ्राय नैबे जाग्राफोरा जायफोर सोबग्रा इन्जेक्सन लाग्रा बेफोरो 3% मेन डिलारा ओरैबायदि जायगायावसो फार्स्ट हेड डिलार बियो माब्लाबाबो ड्राग्स जाया सेकेन्ड डिलाराबो बे मालाबाबो जाया थार्डआसो ओरैबायदि ड्राग्स एडिक्टेड ओरैबायदि फाग्ला ओमफ्राय 3%आ सोरबायदिया जायो बियो बर' रावबो नङा अनलि 20-21-22 बोसोरनि गथ' बेसोरल'सो जायो ओमफ्राय बेफोरो माबायदि फेमिलि गोनां गोजा हिन्जाव गोनां गोजा हाबा जानाय गोजा बेफोरबायदि गथ'फ्रासो बे ड्राग्सखौ इउज खालामो जों मैया जिहेतु ड्राग्सनि बेलायाव बर' सासे मोनदोंमोन बर'खौथ' बुगोन मा ओमफ्राय बुयियानो मोजां बेखौ देथारना गारनायाबो स्रा बेफोरबायदिल' नुयो अबस्था गैला बेफोरबायदि आरोखि बिनि थ्रुयैनो जोङो मैयाहाय जाय जाग्रा बे जोंनि मानसिनि थ्रुयैनो फानग्राखौबो हमनो हानाय जादों थ' बिदिब्ला बे हमनायनि भिडिअ माखासे दङ बेखौनो नोंथांमोनजों आं दान्दिसे शेयार खालामनि नाम কি হ্যাঁ ফোন নাম্বার আছে করবরা আনে ডিলারটো মই নাজানো নাম মোবাইল গো আন খৰগ কোনখিনি মই ফোন কৰিম খৰগ কোনখিনি নাম্বাৰ গো আন ও ভাইটি খৰগ কোনখিনি তোৰ মোৰ সাবৰাকাটা কোনখিনি সাবৰাকাটা এই মন্দিৰ কাৰ বেটা তই আজি দিয়ে আনিছে এইটো কাৰ পৰা আনিছে এইটো 15টা মই আনা কো মোক তাই দিয়ে গিছে কাই নাম গো কাই দিও নামটা নাপাওঁ ফোন নাম্বাৰ গো আন মোৰ মোবাইল গো আন নাম নাপাওঁ কাফা কইলি তই কি নাম কি আলি আলি কয় তাক হা সবে আলি কয় কোন জায়গা চিনি নাপাওঁ মই ৰাখল হা কাৰ ঘৰৰ পৰা আনিছিল তোৰ হাতত আছিল নেকি তোমাৰ নাই তেনেহ'লে পকেটত কেনেকুৱা থাকিল তোৰ পকেটত এইটো হা পকেটত কেনেকুৱা থাকিল এইটো তোৰ পকেটত কেনেকুৱা থাকিল এইটো ড্ৰাগছটো কণ্টেইনাৰটো কেইটা আহিছিলে কণ্টেইনাৰটো হা কেইটা আছিল কণ্টেইনাৰ কেইটা আছিলে 15টা কিমানকৈ বিক্ৰী কৰি এইটো 500 এটাত তাৰ পৰা কিমানকৈ লৈ আহে মেইন ডিলাৰৰ পৰা মেইন ডিলাৰৰ নাম কি 400 মেইন ডিলাৰৰ নাম কি নামো নাজানো নাম নাজানে নাজানে তেনেহ'লে এই বস্তুটো কেনেকুৱা থাকিল তোৰ পকেটত এইটো খালি নাম্বাৰ এটা পাইছোঁ ফোন কৰোঁ আনি দে হা আনি দে কোনে আনি দিয়ে নামটোতো আছে না এইটো কোনে আনি দিয়ে আপোনাৰ গাঁৱতে এটা ভাই ল'ৰাৰ পৰা যে এটা যে ড্ৰাগছ 15টা ড্ৰাগছ পালে কণ্টেইনাৰ এতিয়া আপুনি কি ক'ব কি
কি কব মানে আমি গেছিলাম বজাৰত 4 কোটি হয়, বজাৰত হয়। গেছিলাম বজাৰৰ পৰা আহাতে চাং আমাৰ বন্ধু 3-4 জন মানে চিনি নাপাও মানে 3-4 জন ইয়াত ধৰিয়া থি হৈ আছে মই আহিলং আহাৰ পিছত কৰিম দাদা কি হ'ল কৈ এংকা কথা ড্ৰাগছ লৈ আহিছে তে ইয়াৰ কাৰণে ইয়াক ধৰছং তে মই ৰখিলং বাইক লৈ ইয়াতে ৰখাৰ পিছত ময়ো চাইলং 15টা হেৰি আছে টেমা আছে সৰু মানে 15টা আছে এইখিনি দেখা পাইলং আৰু দেখা পাই ধৰিছে আৰু মানুহ আহি সবে দেখা পাল আৰু ভিডিঅ' কৰিল আছে এইগিলা সব যিখিনি আছিল মানে 15টাই আছিল বেছি আৰু নাই আপনার চকুতে দেখা পাইছে তো ড্রাগস মোৰ চকুতে মই নিজে দেখা পাইলং এই পকেটৰ পৰা ওলাল আমিও আছিলং তাতে ভিডিঅ' কৰিল 15টা আছে 15টা আছিল ন 15টা আছে ঠিক আছে ए राजबंशीनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथांमोना एसेब्लाबो खोनाबाय बा नुबाय बा एसेब्लाबो ड्राग्स होनना बुङोब्ला एसेब्लाबो जोंनो ओंखारो दै बे ड्राग्स जिनिसाखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट दानिल' नङा बे दा जायफ्रा खुंथायाव दङ बिनि अनगायैबो बै सोरबायानो गोदानानो फै गोजामानो फै बा माबा मोनसेयानो फै बावहाय खुनु पलिटिक्सनि बाथ्रा फैया ओंखायनो आं बुंदों सोरबा बिपिएफब्लाबो बे ड्राग्सनि बेलायाव ओंखार सोरबा इउपिपिएलबाबो ड्राग्सनि बे एगेन्स्टआव बाथ्राखौ बुं नङाब्ला जों बर' हारि हिसाबै जों गोदो जा खनसे स्टेप थैलांबाय गुलिजों गावजों गावबो थैलांबाय दिनै इन्डियान आर्मिनि आखायावबो गोबां थैलांबाय बा स्टेट पुलिसनि आखायावबो गोबां मानसि जों थैबाय गावजों गावथ'खौ आरो बुंबावनांगौनि दरखार गैया सोरबाया सोरखौबा बुथारबाय सोरबायाबो आरो बेखौबो बुथारनाय जादों सानसे समाव जों ओरैबायदि जादलायदोंमोन हाइवे रडखौनो जों बारनो हादलायै जादोंमोन ओंखायनो आं खावलायदों जोंनि पलिटिकेल हान्जा मोननैबो नोंथांमोना पलिटिक्सआवहाय बयहाबो राइट दं बुंनो हानाय बा बखिनो हानाय बा माबा मोनसे बुंनो हानाय मोनसे मोनथाय दं हिसाबै जों पलिटिशियानफोरखौ जों बुंनो हानाय बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बे मोननै हान्जाखौ जों बुंनो हानायनि मोनसे राइटआ दङ ओंखायसो जों माखासे बाथ्राखौ बुङो दिनैहाय नैबे ड्राग्सनि एगेन्स्टआवहाय ड्राग्सनि बेलायाव एन्टि ससियेलनि बाथ्रायावहाय जोंनि पलिटिकेल हान्जाफ्राबो बेफोरनि सायाव बुंलाङोबा राजखान्थिखौ जों गिदिर साना लाफानो जोंनि नैबे जिहेतु ड्राग्स बे जिनिसखौ जुदि होबथानो हायोब्ला एसेब्लाबो कन्ट्रलाव फैगोन होननानै आं आसा खालामदों लोगोसे ड्राग्सआ सोरबा पलिटिशियाननि फिसाल' नङा सोरबा नन पलिटिशियाननि फिसाल' नङा सोरबा गोनांनि फिसाबोल' नङा गैयिनि न'खराबो दिनै जायो गोनां गैयिजों पलिटिक्स नन पलिटिक्स बिनि खोथा फैया बावहाय ओंखायनो बावहाय राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायगोन सार हाग्रामाखौबो आं खावलायगोन आरो लोगोसे सार प्रमदखौबो आं खावलायगोन नोंथांमोनाबो दिनै नोंथांमोना गावजों गाव सोंखारि लाफानो ड्राग्सनि बेलायाव बुंलाङोब्ला एन्टि ससियेलनि खामानियावहाय बुंलाङोब्ला मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों थ' लोगोफोरा आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारि